दिनै निर्बाचननि UPPL नि निर्बाचननि हबा मेगा गेदारिं जादों बेयाव लास्ट मेगा गेदारिं UPPL नि उदालगुरि जिल्लानि सिङाव बे उदालगुरि जिल्लानि सिङाव जे मेगा गेदारिं जादों बेवहाय खमैयावबो 35,000निबो बारा मानसिया बेवहाय थुबुर जादों। बे थुबुर जानायनि कारनानो जादों दिनै सोलायथायनि मोनसे माबा फैगासिनो दङ, सोलायनायनि मोनसे थौ फैगासिनो दङ। बे सोलायनायनि थौनि थाखाय दिनै फैगासिनो दङ आरो बे समावनो जोंनिनो माखासे लिडारफोर सानै साथामसो लिडारफोर जे सानसुमा खुंगुर बसुमतारिनि दैदेननायाव मोनसे गोदान आफाद जादों जायफोरानोखि गब्र'नाय नावाव आगान होगासिनो दङ आरो बिथांमोना जुदि गोदान आन्दलन खालामनायनि बाथ्रा बुंदों। बिथांमोना जुदि आन्दलनखौ मोजाङै खालामबोनायबा सिगाङावनो जों गोदान आन्दलन खालामनानै मोनसे आरो गोदान बिटिआर रेकर्ड खालामनांगौनि दरखार जानाय नङामोन। बिथांमोना दिनै जे आन्दलन खालामनो नागिरदोंब्लाबो बिथांमोननि बे आन्दलना जे सोरनिबा थुनज्लायनायाव जानाय होननानै जों साननो हायो आरो बिथांमोना बेखौ लांनो हानाय नङा। मानोना जों नुनो मोनदों सानसुमा खुंगुर बसुमतारिया सासे फैलार लिडार बियो BSc खौ सुक्ति खालामखांनायनि उनाव बिथाङा बेखौ सामलायनो हायाखै। सामलायनो हायैनि थाखाय साननैसोनि गेजेरावनो बिथाङा खारदों। बेखौ बोरैहाय लांगोन बेखौ बियो मोजां मिथियालासिनो बै सुक्तिखौ खालामदोंमोन। खिन्थु दिनैनि समावहाय बियो बुंनो नागिरदों जे बिटिआरआ मोजां नङा होननानै। BTCनि समावबो बिथाङा BTCखौ मदद होबोनो नागिराखैमोन, बेखौ प्रपज खालामबोदोंमोन BTC रेकर्डखौ। आरो बेबायदि मानसिया दिनैनि समाव आरो आन्दलन खालामनाय बाथ्रा बुंबा बेखौ जों नुगोन बियो सुबिदाबादि मानसि सासे, गावनि गादिनि थाखायल' लुबैग्रा सासे मानसि बिदि होननानै जों साननो हायो। ओंखायनो आं खावलायगोन बिथाङा सासे जोंनिनो सासे नेतामोन आरो बे नेतानि जि दायित्व बे दायित्वखौ बिथाङा फालिनानै दिनै बिटिआरआव जिखिनि मोनदों बेखौ मावफुंनायनि थाखाय खामानि मावनांगौ। नाथाय दिनै बिथांमोना बेखौ मावफुंनायनि सोलायै बिनि हेंथायै खामानि मावनायखौ जों नुनो मोनदों आरो बिथाङा जाहाथे बिनिफ्राय एसे जानगारना थायो आं बेखौ खावलायदों। मानोना बियो बिनि थाखाय जि मोनसे बर' जातियाव मर्यादा दंमोन, बे मर्यादाया नैबे मोनसेनि उनाव बिथाङा जुदि हेंथा होनानै खामानि मावदोंब्ला बिथांनि जि मर्यादा बर' रायजो राजा बिथांखौ जि सनमान होयोमोन बियो बेयाव गास्लिमजागोन, बेयाव गोमानानै थांगोन होननानै आं सानो। ओंखायनो बिथांखौ गावनि बे इज्जतखौ लाखिनानै खामानि मावनो थाखाय आं खावलायबाय। दिनैनि नैबे UPPL नि मेगा गेदारिंनि गेजेराव मोनसे फोरमान होबाय 17 बोसोर हाग्रामानि जे दुर्निति जिथु सरकार सालायनाय बेनि बिरोधायै जे उदालगुरिबासि रायजो राजाफोरा मोनबा समस्थिनि रायजो राजाफोरा परिबर्तन नागिरनानै जे गासिबो ओंखारबोदों नैबेखौनो फोरमान होयो जे हसाखै हाग्रामाखौ उदालगुरिबासि रायजोफोरनो नांला, बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरनो नांला। बिनिनो फोरमान ओरैनो सुबुंनि जि लैथोमा, सुबुंनि जि लैथो बेखौ दिनै फोरमान खालामदों दे हाग्रामाया दिनै आरो जोंनि जायगायाव जायगा गैला, बेखौनो दिनै फोरमान होदों। उदालगुरि साब डिभिजन हिसाबै मोनबा आरो बे मोनबा खमसेयाव मोनबायावबो दिनै UPPLआ देरहागोना खाथां जाबाय। दिनैनि नैबे रायजो राजाफोरनि दोलै नोगोरै ओंखारबोनाय दिनै बे जथुम्मायाव बाहागो लानायानो फोरमान होयो जे हसाखै फैगोन 7 तारिखआव जानो गोनां बे बिटिआरनि गिबि इलेक्सनाव हसाखै UPPLआनो देरहाजोबगोन। मोनबाबो समस्थियाव गोबां भट लानानै देरहानो हागोन।